Apel dukaniyaबो दानिया केस होगोन ना मबाइलाव होगोन होननानै सोंबावलायबावसो नै आजिखालि ना दादा आपेल दुकानियाव केस दिबो ना मबाइलाव दिबो कय ना आपेल जोंफोरहा सफैबाय ओंखामा नै इयो बयलार बेदर ओमफ्राय इयो बोरमा बेदर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरायना बावहरनाय थाबाय जोङो दिनै गुवाहाटीयाव फैदों एसे खामानि थानायखाय फैदोंमोन आरो गुवाहाटीयाव दायो बिराद ओंखाम उखैबाय ओंखाम जालांनोसै हटेलावहा हाबबायानो जोङो नोंथांमोनखौ जोङो मा जानाय जायो दिन्थिलांनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय एसे आखाइ सुना लानोसै आरो ना माने बिराद लेथ्रा जाथारबायमोन ना आखाइया ट्रेनाव फैनाय आयनाफोर थाबाथाय ओंखाम हटेलफोराबो गारबावासै नै ओंखाम हटेलाव जि गिदिर आयना दं नै लोगोफोर मबाइलानो आंना खम दामनिसोलै बारा दाम गोसानि नङा आरोना ओमफ्राय नै इयाव काहनि गिलासि साफा दं मानसिफोरनो होयो आरो दायो जोङो मा जानाय जायो नोंथांमोननो दिन्थिनोसै जोङो बेगखौबो ओंखाम जानाय टेबोलाव जि आराम दोनबावबायसो ओमफ्राय नै इथिं मोनसे ओमफ्राय इयाव मोनसे मा मैगं दं नै जि बुरजाथार मैगं दं आरोना नै इयो मटन बोरमा बेदर सफैबाय जि आराम नुखादो टेस्टिथार नुखादो मैगंखौनो नै इयो बयलार बेदर ओमफ्राय इयो बोरमा बेदर आं बयलारखौ जागोन ओमफ्राय इखौ बिनानावा जागोन आरो बोरमा बेदरखौहाय जोङो जाखांबाय नै अबेबा मैगंफोरखौनो जानोनो हायासै आरो जोंफोरो ओंखामखौथ' जाबायानो नै जोङो दायो माबि जानो फैबाय आरोना जि बायदिसिना गोथाव दं आरो उखैनाय मोनबाय ओमफ्राय अखाबो हादों आरोना गुवाहाटीयाव बिराद हामा अखा हादों नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो आङो ना माबायसा अखा हादों जि गोसा हादों ओमफ्राय अखाबो मार खुरुमखादों आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनानै जि गोसा अखा हाना होबाय गुवाहाटीयाव नायनो हागोन लोगोफोर बिराद गोसा बार फैदों आरो अखा हायनायाव हाबसुबाय जोङो मेथाइ दुकानाव ओमफ्राय नै नोंथांमोना नायना लादो जि मोजां गोथाव बुस्थु फानदो आरो ओरैबायसा गोलाव थारमाने मेथाइ दोननाय जायगाया नोंथांमोना नायनो हागोन अनेक रोखोमनि मेथाइ दं आरो इयाव ओमफ्राय जोंफोरबो जानो लुगैबाय ओमफ्राय जोंफोरबो जाबाय आरो ओंखाम जादानखाय सिंग्रा आरो मिस्थिल' लाबाय आङो नै इखौ जानो नागिरदों आं दायो गोथावथारैनो मिस्टि दायो जोङो एसे शपिं खालामनो थांदो हाटिगावआवहा मा मोनो नायनोसै आरोना मेंजोब्बाय बिनानावा सेन्देल नागिर मोनाखै बिनानावनि आथिंनि नम्बरनि सेन्देलानो गैया लोगोफोर गरम मोनजोब्बाय गुवाहाटीयाव बेरायहैनो नै सेन्देल लाबाय नै दिनैनि भिडिअखौ इसिबाङावनो फोजोबनोसै आङो भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान जइन जादोंबा प्लिज अननानै लास्टाव साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो आङो नै उनथिं साथा बायलाखौनो लाना थाबायदो आरोना बिराद मिनिथावना स' बिदिब्ला बाय बाय